जायगा नुफैबाय आङो आंनि इसिबां गोबाव मेथाइ रोजाबनो बिदि ब्लां ब्लां जायगा मोनबोआखै आङो नोंथांमोननि नैबेखौनो आं साबसिन मोनदों जायगाखौ आरो मानसिफ्राबो सादा सिदा गोजा जोंनिथिंथ' राजनितिजोंनो बुंफबजोब्बाय दा बेयावनो आं सान्दों बोरैबा गोदो सेंग्राफ्राव लेंहरबायोमोनब्ला हयथ'बा आंबो नोंथांमोननि बे एरियानि बिजामादै जाबाय बायगौमोनदां सान्दों आङो दाथ' आंहानो बहा जाबावनो लुबै मालाय दा आंनो बिहाव जानायनिसो बिहामजो मोननायनिसो बैसो जाबाय समबो जाबाय दा जेखियानो जादोला बे आफसोसजों बे लुबैनायजों आङो नैबे मेथाइ रोजाबनानै गारहरनोसै दा नोंथांमोननि सिगाङाव दोंब्रै दोंबासो मेथाइ रोजाबनानै आङो बिदाय लागोन ओमफ्राय बिनि उनाव जोंहा बिनानाव उषा रानी दा जाखांफुनाय ना मेंनाय दं ना बानाय दं ना गिनाय दं ना फावसोनाय दं थंब्लेट खननो हायो मोसा मोसा रंजानो हायो नोंथांमोनहा बेजों दा आंनिख्रुइ साबसिन रंजा आरो बैसोआबो जोंनिया मा आं बेखौ हिसाबाव फिसौसो जायो बैसो हिसाबै जियानो जाहैथों दे माबा लानाय उन सालायबाय थादों जेब्ला खाथियाव बिसोर थाथ'यै नायबाय आङो सालायग्राया बांगालसो आं सानबाय आयै लाखिनानै एसे रायनोसै नामाब्रा ओमफ्राय गिनायबो मोनबाय बिसि फिसायबो जानो हागौ दा बेखौ नुनानै गोसोआ गाज्रि मोनदों दा बेखौनो आङो आंनाव दोंसे मेथाइ दङ आरोना आं बेखौ रोजाबनो सानदों सात मुलुगनि सात गाथोनखौ बारजोबब्लाबो बेसथ' कमायते बेसर साउन्डर कारणे एक बुझि नापाय भन्टी जे गाइছিল बे साउन्डर कारणे एक बुझि पावा नाय किबाथाय एडजास्ट करासुन सात मुलुगनि सात गाथोनखौ बारजोबब्लाबो बांगाल हौवाजों ओंखारफालांब्ला सहायनांगोन बेसेबा सात जाल्ला सात मुलुगनि सात गाथोनखौ बारजोबब्लाबो मोननाय नङा नोङो बर' हौवा बायदि अनसुला
सना मावनाय दांनायावबो आखा फाखा बांगाल हौवाखौ फोथायनाङा सना बिहारि लानायाव बिसोरो जोंनो रोङा बुरखायै बुरखायै हाबा लानायाव खम नङा हिनजाव गोनांखा होननानै खिन्थाथारा बुरखायै बुरखायै हाबा लानायाव खम नङा हिनजाव गोनांखा होननानै खिन्थाथारा सात मुलुगनि सात गाथोनखौ बारजोब्लाबो मोननाय नङा नोङो बर' हौवा बायदि अनसुला साननायाव हननायाव जेना जेना सना मावनाय दांनायाव बर' सिख्ला मोजां गाज्रिजोंनो रायजो जागोन सना बर' हौवाखौ मुगैनाङा साननायाव हनायाव जेना जेना सना दानाय लुनायाव बर' सिख्ला मोजां गाज्रिजोंनो रायजो जागोन सना बर' हौवाखौ मुगैनाङा नोंनि दुखुखौ आं नायगोन सना आंनि दुखुखौ नों नायगोन नोंनि दुखुखौ आं नायगोन सना आंनि दुखुखौ नों नायगोन सात मुलुगनि सात गाथोनखौ बारजोब्लाबो मोननाय नङा नोङो बर' हौवा बायदि अनसुला गामि नागारनानै बांगाल हौवाजों नों खारफालांबाय सहायनांगोन नोङो बेसेबा सातजाला सहायनांगोन नोङो बेसेबा सातजाला सहायनांगोन नोङो बेसेबा सातजाला गोजोन्थों जय
जागोन दे जोंनियाव आन्दाज खोन्थाखौबोला दे बेला लोंबाय था मोनसे नैखौबो रे आरोबाव फैगोनाव रोजाबसै माबा गोथां बायदि मोनथाराखिसै आरो बेखौनो रोजाब नागिरदों दे नट होदो अ बाजै नंमारगौ नोंना नावा जोबोद मोजां सैथोमा अ बाजै नंमारगौ नोंना नावा जोबोद मोजां सैथोमा नंमारगौ नोंना नावा जोबोद मोजां सैथोमा न'आवनो मोजाङै दोन बाजै मोजाङै जोथोनै दोन न'आवनो मोजाङै दोन बाजै मोजाङै जोथोनै दोन सानफ्रोमबो समनि सिग्रा बाजै बिरबाय फैयोब्ला साबनानै लांगोन अ बाजै ददेरे नोंना नावखौ ददेरे नोंना नावखौ ददेरे नोंना नावखौ ददेरे नोंना नावखौ
गोजोन्थों मोसानायखै हानजा ओइ मोसाया मोसाखै मोसायाखै दे थांसै लागाव होखावगासिनो ओरैबो ओरैबो